माबा MBA जोबना होबायमोन आरो आंनिया लोगोफोर ओमफ्राय दा गोदानसो खालामफिननो लागा जाबाय आङो LB खौ आंनि LB खौबो नोंथांमोना एसे फैलायदो आंनि गैयालै माबा गबाय होनना बुं दाउदैखौनो बिस्रायनो फैबाय थादोंमोन इसा दा दाउदै दोङो खोमा होनना बिस्रायनो फैबाय थादोंमोन गैयानो साना नोंनिफ्राय सोरा लांफैबाय थायो थिखांना दोनखानांगौ सोरानियाव माइसावरि ब्रह्म मा खबर फ्रेन्ड मोजां नोंनियालाय मा खबर मा खालामगासिनो मोनानि साहा लोंबायना लोङाखै नांला आंनो लोंला
लाइक खालामदो ओंखाम संदों ओंखाम संबाय नोखा मा ओंख्रि संगासिनो इयाव माबा दोङो इयाव सेभ जाना थायो साउना आंनिया खोनाबा बेखौ नङा बेनोथ' मानोबा माबादिया आलु ना नोंहालाय मा खालामदों आङो साहा लोंबाय हादर' मोनानि लाइक खालामना होदो अननानै मिथिया मोनिबा नलबारिनि नलबारि मा जायगानि आंबो बेनो खाथिसो दं मालाबा नुलायबा माथो होबानो जाबाय आरो रङियाफोराव फैबाथाय धमधमा धमधमानि नलबारि धमधमानि धमधमायाव जोंहाबो आलासि दङ र' जोंहा मादारानो बिजानि धमधमानि मालाबा थांबा लोगो मोनलायगोन दे आलासि जानो थांबाथाय मामारि थाङोथ' आरो मालाबा लोगो मोनलायलायबा माथो होलायगोन दे जोंहा खाथिसो बेनोथ' मा खालामगासिनो दायो ओरैनो माबाफोर जबफोर मावो नामा हाउस वाइफसो जोंहा आंहाबोलै न'आवनो थानानै संनाय खुरनाय बेफोरनोसै आरो सिख्लायाव मावोमोन दा गैलिया टिचार मावोमोन नामा नोङो सिख्लायाव नोंस्रा आइया धमधमा मा जायगानि मा जायगानि नायो धमधमा माबा धमधमा राङापालि नङा जायगाखौलाय मा होनोमोन गामिनि नामखौ बावगारबाय
औ राङाफालिबो होनना बुङो ओमफ्राय आरो थोरिबारिबो होनना बुङो आरोना सान्थिपुर खाथियाव माबा सान्थिपुर खाथियावनो जोंना मादारनि न'आ गामियावहाय नायरबारि सान्थिपुर जारिपारा आं राङापालि टिचार मावोमोन 6 इयार्सआनो जादों ए दे उनाव लासै मावफिननो हागोन खोमा दे आरोबाव न'निनो दमदमा मा गामि सानस' थमदमा मा गामिमोन दमदमा मा गामि खिथाहरथ'वाखैलै धै थमदमानि सथायबारिनिनो दमदमा सथायबारि सथायबारिनिनो दमदमा सथायबारियाथ' नलबारि खाथियावसो बेनोथ' नलबारिनि दं दमदमाथिं एसे थाङो नलबारिनिनो नलबारिथिं नलबारि गोलैयो सथायबारि बैनो आग्रा खाथियावसो थमदमा सथायबारिया इखिन्थु आग्राहाटिथिं माने जोंथ' आग्रा खाथियाव नङा ना है सोंदे माथो लोगोफोरानो फैग्रा एलबि खालामबाबो इनिफ्राय भिडिअ खालामबाबो भिउसआनो जाथ्रा जोंनिया माबानो आयौ सथायबारि माबानो कथालदलिया मुथिंबा खाथि जायो नामानो मा कथालदलनि कथालगुरि कथालगुरि खाथि खाथियानो जायो खोमा दे न' सथायबारिखौ मिथिला आङो आग्रा खाथियाव नलबारि खाथियाव बेनोथ होनदो मालाबा जोंहा बिजा मालाबा आलासि जानो थांबा नुबायबाबो माथो होबानो जाबाय आरो दमदमा बाजार सेरावनो जागोन दे खैथा जाखा टाइमखौ नायग्रोस' 5:55 दासो मानो ओइ मानो जोंखौ गाजावाखै नोंसोर इयावलै मानो मा खालामबाय सेफायना सेफाया बुंनाय नायबा लाजिनोसोसो नामा औ दे ओंखाम संदोंबा संबाय था मबाइल फिसालायनो मिथिया मबाइल फिसालाय ओइ इयाव लखबबाय थानांला नाङा नोंसोर लखब लखब होनांगौ मा दैयानो थेबसेबो गैया हेलौ दे आं माबायाव दोङो जेबो कमेन्ट हराखै नोंलाय आंनि लाइफआव मानो फैयाखै नाङा
นี่แหละเสียใจเสียเลย그보조이 타나가 jangan nunga barat begu tanangan deh oh ibi mairong sunun deh
มาเลยฮะมาเลย Siapa langsung besar apa ini? โอ้มาก้อนกูชิงก่อน Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ